SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 21 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव खोन्दो बनसुनि गोदान कमिटिखौ दाफुंनाय जादों। आफादगिरि महरै अजित दैमारि आरो गाहाय नेहाथारि महरै फिन्नाय कसारिनो बिबानखौ गथायदों बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। थांनाय मैया 3.73 कौटि रां खरसा खालामनानै समक गोजौ फरायसालिनि लांगोनायाव गोदान बिल्डिंखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों एमएलए बुबन पेगु बिथाङा। त्रिपुरानि डिजिपिआ गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना खौरां मोननाय जादों। त्रिपुरानि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस डिजिपि अनुराग धनखेरखौ गावनि मावखुलियावनो थैनाय थासारियाव मोननो हादों। बिथांनि गोथै सह'खौ आगरतलानि जिबिपि हस्पिटालाव पस्टमर्टमनि थाखाय लांदों। सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय 4 नं गलकता ओनसोलनि हादान लानाय सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आङो जों सनितपुरनिमोन। सनितपुरनि मा जाहोनावहाय नोंथांमोनहाबो फैनांगौ गोनांथि फैया? जोंनिया सफाय दै खुरखा जानानै हा गैला। बेनि थाखायनो बाव फैदों। औ। नोंथांमोनाहाय बे जायगाखौहाय हाग्रा ओनसोल होननानै मिथिखायोमोन ना? मिथियो मिथिनायालाय। दा हा खुरखा जानायनि जुनै नोंथांमोनहाबो फैनांगौ जाबाय। औ। दा जुदि नोंथांमोनखौहाय बबेबा जायगायाव लांनानै जुदि मोजां जायगायाव दोनहैयोब्ला नोंथांमोनहा थांगोन ना थाङा? जों थांगोन। जोंहाना दाख्लैनो न'आव थांनानै दंहैयो फिसाला लोमजादों। फिसाला लोमजादों। नोंसोर बेयावहाय थानो सुखुयोना सुखुवा? बिदिनोसै उफाय गैया थानाङो। खस्थ'। औ खस्थ' खालामनाङो। गथ' गथायफ्रा बहा लेखा फरायो? गथ'फ्रा जोंना जों न'आवनो दंजोबो सनितपुराव बिमाय मोननाव थाबोजोबदों। नोंसिनि भटार्सफ्रा बबेनि? आंना सनितपुरनि गोजाखा। सनितपुरनि गोजाखा। दासिमबो नैबे बिटिसिआव गैया? ओहो। बिटिसिआव गैया? गैथ'वा। बेसेबां गोबाव जाखो याव थाफैनाया? बावाखै जोंहा फैनाया होजोंहाय दै खुरखा जानानै बिदिनो आलाय सिलाय जाथि खुरमानाव दङमोन। बेनिफ्राय फैनायाथ' बारा गोबाव जायाखै। जोंहा फैनाया 2 बोसोर जाफैबाय आरो 2 बोसोर जाफैबाय। 2 बोसोर जाफैबाय। औ। उदालगुरि जिल्लानि भकतपारा 2 नं कसारिपारा गामिनि महेश कुमार ब्रह्म आरो बिमा सोमस्रि बसुमतारी बिथांनि फिसाज्ला महितुस ब्रह्मआ IIT BHU बानारसियाव बाय'केमिकेल इन्जिनियारिंआव नैथि बोसोराव आगान होदों। नाथाय नैथि बोसोरनि एडमिसनखौ लानो हायाखैमोन, जेराव बिक्रम दैमारि बिथाङा राङारि अनसुंथाइ होदों। नोंथाङा सोंनाय बायदि थांनाय जोंहा IIT आव जोङो सहाय होनायखौ नोंथांमोना नुदों आरो लोगोसे दा निट पास जानाय बिथांमोननि लिस्टखौ हाग्रामा महिलारि सारा जास्ट डाटाखौ लानो थाखाय खावलायदों आरो JEE बिथांमोनखौनो डाटाखौ लानो थाखाय खावलायदों। बिनिफ्रायनो पारसेन्टेजखौ नायनानै सुबिदा बायदि निश्चय बिटिसि सरकारा सहाय खालामगोन होननानै जों सानदों। बिथांमोनानो बिटिसिनि IBS ग्रान्ट बिथांमोन बेफोरबायदि सुबिदाखौ फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ होननानै आङो खावलायगोन। बिथांमोनानो जोंनि बर'नि बे बिटिसिनि दावगाफुनाय इयुन भबिष्यत बिथांमोना निश्चय जाहैगोन। IIT-आनो होन, ITI-आनो होन, CIT-आनो होन बा JEE-आनो होन, CEE-आनो बिथांमोना जेन फार्स्ट प्रायरिटिखौ मोनो आं सरकारखौ खावलायगोन। आङो दिनैनि बे फरायसा जायखौ आं एसे अनसुंथाइ होदों बेखौ आं अकस्मातसो मिथिदों, हरखाबैसो आं मिथिदों। जोंहा सासे भेरगावनिनो सासे आदा प्रफुल्ल आदा बिथाङा मेसेज हरदों, काजलगावनिफ्रायबो कल खालामहरदों आरो जोंहा पार्टिनिनो सासे कमल दैमारि होननाय बिथाङा आंखौ खावलायदों। बिब्दि बिथाङा IIT एडमिसनाव 3rd सेमिस्टाराव एसे खस्थ' जादों, हायोब्ला एसे गोसोखां। दा बिनिखाय आङो जोंहा कालसाराव होनो गोनां जा आङो एसे अनसुंथाइ बेखौनो बोखावनानै आं बिथांनो होनाय जाबाय। खारन बिनि एडमिसना दिनै जानांगौ, कालसारनि थाखाय आं गाबोन समफोरबाबो होनो हागोन। बिनिखाय एसे अनसुंथाइखौ आं बोखावनानै बिथांनो एसे होनाय जाबाय। दे थेंक इउ।
क'क्राझार जिल्लानि खुमगिरि कलबारि गामि खाथिनि चिकेन फार्मा जायगानि सुबुंफोरखौ थानो हायै खालामदों। मैया रायजो राजाफोरखौ लानानै बे बिथिङाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। दा खुमगुरियाव जानाखि दाउ फार्म खालामबाय, दा बेयाव खुमगुरि कलबारि बे दतमा रिभिनिउ सार्केलनि आन्दाराव गोलैयो। दा बे दाउ फार्म खालामनायनि उनाव बे जायगायाव ओरैबायदि गेसाव मोनामबाय, दाउखि मोनामनाय, दाउ मोनामनाय। दा बे जायगानि मानसिफ्रा थानो हायि बायदि जाबाय। दा न' सिङाव थानो हालिया, मोजाङै ओंखामबो जानो हालिया, बोथिसे ओंखाम खबसे जानो हाला मोजाङैनो। बाराहाबो माने गेस थाङो, गेसाव एखेबारे। दा माने हिसाबै न' सिङावबो ओंखाम जानो हाला, थानोबो खस्थ' जाबाय। आरो लोगोसे बाहेरायाव माने बिफां सायाव थानोबो बे जायगानि मानसिफ्रा हालिया। बिफां सायाव थायाबाबो बिराद गेसाव, बार मोजां जानो हालिया, बेबायदि अबस्था जाबाय। आरो बे माने जायगायावनो स्कुल दं, एल.पि. स्कुल, मोनसे कलबारि एल.पि. स्कुल आरो मोनसे जाहैबाय खुमगुरि एम.इ. स्कुल आरो खाथियाव जनता कलेज दं। दा बे माने स्कुलनि कलेजनि गथ'फ्रा दिनै बे माने मोनामनायनि थाखायनो थानो हायि बायदि जाबाय, क्लास खालामनो हायि बायदि जाबाय, मास्टारफ्राबो क्लास खालामनो हायि जाबाय। माने फालि मुथे बायनानैसो जुदि क्लास खालामनांगौब्ला गथ'फ्राबो मास्टारफ्राबो मा माने शिक्षा लाबावगौलाय, मोजांसो जानाय नंला। दा गथिखे बेबायदि परिबेसनि गेजेराव दा बे खुमगुरि एरियानि रायजो राजाफ्रा दङ, खोब दुखुनांथाव। दा लोगोसे बे जायगाजों थांनो रावबो हालिया। दा बे गामि सेरजों थांब्ला बिराद गेसाव मोनामो। दा गोबां मानसि बे जायगाजों थांनायनि माबाखौ नागारबाय, लामाखौ नागारबाय। बे जायगायाव गासै एफेक्ट जायो। बे जायगानि 11टा गामिया एफेक्ट जायो। बे जायगायाव 11टा गामियाव बेयाव माने राजबंसि दं, कचफोर दङ, ओमफ्राय बर'फोर दङ। दा बे एफेक्टेड जायनाखि रायजो राजाफोर, बिसोरो दिनै कमप्लेन खालामबाय, माबानो पलिउसन बर्डनो कमप्लेन खालामबाय। दा खिन्थु जेबो एक्सन लायाखै। दा खिन्थु रायजो राजाफ्रा जोंखौ दाखालि लांनानै मिटिं खालामहैदों। दा जों मिटिं खालामनानै जों बुंदों बिसोरनि सिगाङाव बेयाव खुनु दिन बे रोखोम अननाय भाबै रायजो राजाफोरखौ माने दाउखि मोनामजानो होनो हाया आरोखि। नों बै बिटिसि हाग्रा बिफाननि साख्रिनि थाखाय बारग' एनडिएफबिनि मावथिफोरा आनजाद होनायखौ लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि नायस्रां औवारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। खुलुमबाय। गिबि आङो सासे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि मासिगिरि जानानै आं बयखौबो खुलुमगोरनाय जासिनाय थाबाय। दिनैनि जुदि आङो ससियेल मिडियाआव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंहा दानि सोलिफु बिटिसि सरकार, जे बिपिएफ सरकार दैदेननाय हाग्रामा महिलारिनि जे सरकार, दिनै बे सरकारा दिनै मोनसे जोंहा जोंनि बिटिसिआव मोनसे फरेस्टनि जब, बे फरेस्टनि जबखौहाय दिनै जोंनि बिटिसिआव थानाय दिनै गासैबो हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेवहाय गोबां इन्ट्रेस्ट खालामनानै साख्रिनि थाखाय बेवहाय गावखौनो खस्थ' खालामफैदों। बेखौ नुनानै आङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि मासिगिरि जानानै आङो बिटिआर सरकारनि गिबियाव आं धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। आं दिनै बुंनो नागिरनाय बाथ्राया गुबै बाथ्राया जाबाय मा, जे जोंनि बारग' एक्स एनडिएफबिफ्रा बे फरेस्टआव सोरबाफोर जुदि बाहागो लाहैदोंब्ला आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोनहा जुदि मोजाङै मोजां गावनि थांखि बिथांखि सहैनो हाबायब्ला जोंनि आगोलाव सिसपार जानानै थांनाय जिहेतु माखासे गभर्नमेन्टनि प्रुफ आइ कार्ड दङमोन, बे आइ कार्डफोरखौहाय जाहाथे नोंथांमोननि उइनार जानायावहाय जाहाथे बे जबावहाय बे कार्डआ, बे सिनायथिया नोंथांमोननि एक्स एनडिएफबिनि बेयाव बाहागो लानाय फंबायफोरनि जिहेतु बेवहाय खामानि होयो, मदद होथों। जाहाथे बेखौ नुनानै जोंनि दानि बिटिसि सरकारनि जिहेतु बे खामानियाव मावनो होनानै बिथोन होजानाय सिएसपि बर्डनि सारमोनहा बा बिटिसि सरकारनि फरेस्टनि इएम सारमोनहा दिनैहाय बे जोंनि सिसपेराव थानाय कार्डखौ नुयोब्ला जुदि बिथांमोनहा उइनार जानाय बिथांमोनखौ दिनैहाय अननानै हयथ' बिथांमोनहा बेहाय मदद खालामनो हागौ बे कार्डखौ नुयोब्ला। बेनिखायनो जाहाथे सोरबाफोर जुदि जोंनि बारग' एक्स एनडिएफबिफ्रा खारनानै हानाय दङब्ला बे सिसपेराव जों मोननाय कार्ड, आसाम सरकारनिफ्राय मोननाय कार्ड, बे कार्डखौहाय जाहाथे नोंथांमोननि डकुमेन्टसजों जिर'स खालामनानै गाथिफानानै होयो। आं बेखिनिखौनो दिनैहाय नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बारग' एक्स एनडिएफबि फंबायफोरखौहाय सोरबा बाहागो लादोंब्ला, देरहालांनो हादोंब्ला, खारनो हादोंब्ला बेखौहाय सुजाबना होनो थाखाय आं खावलायदों। मानो होनोब्ला दिनैहाय
जोंनि बिटिसि सरकारा जोंनि एक्स एनडि बिनि माखासे दुखु खस्थ'खौ मोनथिगौ जाहाथे बे दुखु खस्थ'खौ मोनथिनाय हिसाबै बे प्रुफखौ मोननानै जाहाथे दानि जिहेतु डिपार्टमेन्ट हिसाबै साख्रि होनाय बेवहाय मदद होथों बा मदद मोनगोन बे कार्डजोंनो आं बेखिनिखौ मिजिंथिनानै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों आं खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ, खुलुमबाय।